Praise the Lord. Mathaini 24 35 बेखौ फरायनि बाथ्रानि बिनि लाइनजों थाङाखै होमब्लाबो गोथां बे गोथांनि बिसयै बाय बुंदों नख्रां आरो हाया गोमोरगोन आन्थाय आंनि बाथ्राफ्रा गोमोरथारनाय नङा। Praise the Lord. बिनि गेजेरजों मोनसे गुसुं टेस्टिमनि नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो आं सानदों। बे टेस्टिमनिया बेनो जेब्लानाखि दाख्लि बावैसो बिजनी बलामगुरियाव नोंथांमोना हयथ' बयबो नुखाबाय जानांगौ। बे बिजनी बलामगुरियावहाय सासे मानसिनि दखानाव जेब्ला अर खामदों बे अरा ओरैबायदि खामजोब्बाय दखानाव जेसेबां दं गासिबो खामजोबदों। मेसिन सिलाइबो दंमोन जि सुग्रा बेबो लेथेर फेथेर जि दंमोन जेबो खामजोबदों किन्तु लास्टआव मोनसे जायगायाव नायबाय बाइबेल दङ बाइबेला किन्तु खामाखै। Praise the Lord. बाइबेला खामाखै सायावनि खन्थबा एसे गोजाले जादों किन्तु खामाखै। आरो जोङो एसे आगोल जेब्ला मणिपुराव मोनसे घटना जादों बयबो जोङो नुनो मोनदों मिडियायावहाय जे गोबां सावजानायफ्रा सावजाजोबदों किन्तु बाइबेला खामाखै। आरो एसे बावै आगोल जों जेब्ला आमेरिकानि ना मा जायगा मोनलाय रस एन्जेल बाहायबो मा गिर्जा न'आ खामाखै आरो मोनसे बाइबेला खामाखै। अर्थात इसोरनि रावा गोथां होनना बुंदों संसारा गोमोरगोन पृथिबिया गोमोरगोन नख्राङा गोग्लैसिनगोन लांदां जागोन किन्तु इसोरनि रावा गोथां। Praise the Lord. दा बेनिखायनो दिनै बे जिसु ख्रीष्टआ जोंखौ बासायनो लागाय फैनानै गावनि जिबनखौ बियो कालभारि क्रुसाव दान होनानै जोंनि गासै पापखौ बियो क्रुस दंफाङाव बानखोजोब्बाय। जों बेखौ एसे फरायनि 1 पेट्रनि 2:24 बियो गावनो जोंनि पापफोरखौ गावनि मोदोमजों क्रुसाव बानखोबाय। जोङो पापफोरनि थाखाय थैनानै धोरोमनि थाखाय गोथाङै थानाय बायदि बिदिनो गारायजोंनो नोंसोरो सोखाजाबाय होनदों। Praise the Lord. सोरबादिया दिनै पापनिफ्राय सुस्राजागोन आरो सोरबादिया दिनै बेमारनिफ्राय सोखाजागोन होनना बुंदों जाय बेक्तिया बे जिसु ख्रीष्टखौ फोथायो। जिसु ख्रीष्टआ आंनि पापनि थाखाय बियो कालभारि क्रुसाव दोगथाबजादों। जिसु ख्रीष्टआ आंनि गारायफोरनि थाखाय बियो साबुकजों बुजादों। बे बाथ्राखौ जाय बिथांमोना फोथायगोन बिसोरो बे नुथायखौ नुनो मोनगोन आरो इसोरनि महिमाखौ मानसिफोरनि गेजेरावहाय खोन्थानो हागोन होनदों। Praise the Lord. नाथाय मोनसे बाथ्रा बे बाथ्राया जाबाय मा दिनै जिसु ख्रीष्टआ फैयागौमानि बियो जे थैनायखौ फेजेनलांबाय बे थैनायखौ फेजेननायखौ जोङो दिनै खोन्थानो नांगौ। मानोना दिनै जिसु ख्रीष्टआ थैनायखौ फेजेनबाय होनना बुंदों। जोङो फरायनि 1 करिन्थिया बिजाबनि 15 अध्यायनि 1 करिन्थिया बिजाबनि 15नि 55 पदखौ जोङो फरायनि। बाय बुंदों ओ थैनाय नोंनि देरहानाया बोरो ओ थैनाय नोंनि खिस्लाङा बोरो होनना बुंदों। अर्थात जोङो दाख्लि जिसु ख्रीष्टनि सिखारफिननाय जोङो पालन खालामदों बिनि क्रुसाव थैनायखौ जोङो दिनै पालन खालामदों। थिग बेबायदिनो जिसु ख्रीष्टआ शुक्रबाराव हमजानानै क्रुसाव दोगथाबजानानै बेलासियाव फबजानानै सुनिबार हरसे जानानै रबिबार फुङाव सिखारफिनदों। बेखौ जोङो दिनै दाख्लि पालन खालामबाय मानिबाय गोसोखांबाय ना। थिग बेबायदिनो दिनै जिसु ख्रीष्टआ थैनायखौ फेजेनबाय। मानि थैनायखौ फेजेनोब्ला जों मानसि जाथिया रावबो थैनाय नङामोन ना माथो थैयो। खारना जाहैबाय बियो जोंनि पापनि जे थैनांगौ पापखौ लानानै थैनायनि जे आत्मा बे आत्माखौ बियो फेजेनबाय किन्तु बे आत्माखौ बियो गावनि थैनायजों जोंखौ मा खालामबाय फोथांबाय होननांगोन। Praise the Lord. फोथांबाय। दा बे फोथांनायखायनो बियो मोनसे हुकुम होदों नोंसोरो बे नियमखौ खालामदो जेसे दिन नोंसोरो संसाराव थागोन एसे दिन आंखौ गोसोखांनो लागै नोंसोर बे रुटिखौ जादो आरो बे खुरिनिखौ लोंदो। जायहा बे खुरिनिखौ जागोन आरो बे रुटिखौ जागोन बिसोरो जोबनाय दिनाव बोखांजागोन। बबेया बोखांजागोन? जोंनि हानि देहाया हाजों
गोरोबलांगोन हा जालांगोन किन्तु इसोरनि सोनानै होनाय हां बे आत्माया जुदि बोखांजागोन सोरगोआव सहैगोन आरो सोरगो रायजोनि बिबार बारियाव थाहैनो मोनगोन प्रेज द लर्ड किन्तु जेब्ला बिसार खालामगोन बिसारनि उनावसो जोंहा मा सोरगो नोगोरनि आलदा बिसय जोङो मोनहैगोन किन्तु जोंनि आत्माया सोरगो रायजो मोनथारनांगोन प्रेज द लर्ड बेनिखायनो बुंदों बाइबेला जोङो फरायनि आरो जों गोसोखांनि आं बारा गोलाव लानाय नंला फरायबाय थाखायो होनब्लाबो फरायबावनि जहननि 6नि 34 आरो 35 फोरखौ फरायहरनि बाय बुंदों आंनि मोदोमखौ जाग्रा आरो आंनि थैखौ लोंनाया जोबनाय गैयै गोथाङा दङ आरो आङो जोबनायनि दिनाव बेखौ दिखांगोन मानोना आंनि मोदोमा नंगौ जानाय आरो आंनि थैया नंगौ लोंनाय जायहा मोदोमखौ जायो आरो थैखौ लोङो बियो आंनियाव थायो आरो आंबो बिनियाव थायो होननांगोन प्रेज द लर्ड जाय बिथांमोना फोथायनायनि गेजेरजों बिनि बे मोदोमखौ जागोन बिनि बे थैखौ लोंगोन बियो गोथाङै थाथारगोन अर्थात गोसोखांफ्लाबाय थागोन बिबो जोंनाव थागोन जोंबो बिनियाव थागोन मानोना जों बेखौ परस्पर मासाव मास जोङो नाजावलांबाय थानायजों लोगोसे जोङो जिसु ख्रिस्टखौ खाथियाव थाफानाय बायदि जों मोनबाय थालांगोन खिन्थु बेखौ जोङो जायाब्ला लोङाब्ला मा जागोननो बाप्तिस्मा लादोंना लायाखैमोनब्रा गिर्जायावबो थांला बावलांसै अर्थात उनस्लदलांसै होनब्ला बे माब्रै सोरगो मोनहैगोन निश्चय बियो नोरगोआवसो सहैगोन ओंखायनो बै जोबनाय दिनाव बोखांजानो थाखाय जों बेखौ निश्चय जों ग्रहण खालामनांगौ सोरबायदिया ग्रहण खालामनांगौ जाय व्यक्तिफ्रा इसोरखौ ग्रहण खालामबाय जाय व्यक्तिया बिफा फिसाखोथारजिनि मुङै बाप्तिस्मा लाबाय बिसोरो बेखौ नाजावथारनांगोन आरो जाथारनांगोन होननानै बुंदों बेनिखायनो अनजालु लोगोफोर जोङो गोबाव खालामाजासे जों गोसोखांनि जों बे समावहाय बाइकखौ मोनसे फरायनानै जोङो पाबस्कार खालामदोनि जोङो 1 करिन्थिया बिजाबनि 11 अध्यायनि 26-27 खौ फरायनि बाय बुंदों मानोना बे फिथाइखौ जाग्राफ्रोमबो आरो खुरैनिखौ लोंग्राफ्रोमबो बियो फैयागौ मानि नोंसोर फोरबोनि थैनायखौ खोन्थायो बिनिखायनो फिथाइखौ जाग्रा नङाब्ला फोरबोनि खुरैनिखौ समायनाय लोंग्राया फोरबोनि जागोन नाथाय मानसिया गावखौ आनजाद नायथों आरो बेबायदिनो सिथावनिफ्राय जाथों आरो खुरैनिफ्राय लोंथों होनदों अब्ला जोङो फै जोङो समायनाय जानि आरो समायनाय जोङो लोंनि जों बेखौ गोसोखांनि नाथाय जोङो जानायनि आगोल जों बे समाव जों गावखौ आनजाद नायनि जों मा साननानै दङ जों मा मावग्रोनानै दङ जों मानसिया रावबो गोसोआव थाया नाथाय इसोरा गासैखौबो हिसाब दोनो होननानै बुंनाय बायदि जों बयबो गसंनि फोरखौ मान होनि आरो जों गोसोखौ पाबस्कार खालामनानै जोङो लानि